दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दाखालि बावै प्रमद बर'आ जेला बिटिसिनि चिफ जायोमोन पर्बत जरायाव हा होनायनि जाथाय, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर'नि दैदेननाया सिरियै उन्दुनानै दंमोन। रायजोनि राजानि जानानै फंसेबो खोथा बुङाखैमोन। पर्बत जरानि हा होनायनि जाथायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि खुगानिफ्राय फंसेबो बाथ्रा ओंखाराखैमोन। लास्ट 5 बोसोराव प्रमद बर'नि सरकार समाव खनसेबो प्रटेस्ट खालामाखै, खनसेबो मुभमेन्ट खालामाखै। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार्चिप जानाय लोगो लोगो बिटिएफआ सरकाराव फैनायनि उनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नांबां जांबां माखासे खोथाफोरखौ फोरमायगासिनो दं। एसटि इस्युआ बेयो मोनसे बिराद हिस्ट्रि इस्युआ, बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिक्स खालामनो नाङा। आरो जों जुदि बुंनांगौब्ला एसटि इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिसपुराव सोर मिनिस्टारजों मा सावरायनानै फैयो, सोर मिनिस्टारखौ मा बुंफ्लाबोयो, दिसपुराव थांनानै सोरखौ लोगो हमहैयो, सब तथ्यआ जोंनाव दंजोबो। मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो खामानि मावबोदोंमोन। दायो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावबोनाय बेखौनो बिथाङा सोंखारिबाय थादों। बे एबसुनि खामानि मावनाया बिथांनिया मिसा होननानै नोंथाङा सानो नामा? बिथाङा जाबाय सासे थगायसुला मानसि। बिथाङा गावनि मुलाम्फानि थाखाय, गावनि हान्जानि मुलाम्फानि थाखाय बियो जेखौबो मावनो हायो। दा बेनि थाखाय बियो जेसेबां सिंलागै थांनो गोनां जायो बैसिम बिथाङा थांनो हायो। आरो बेनि थाखाय सोरखौबा गाख्लायनानै गालांनांगौ, बियो बर' हारियानो जा सोरबा मानसियानो जा, बेजों कास्टम बसुमतारी होननाय मानसिया जेबो लोब्बा गैया। आरो बेनिखायनो बियो जानला मानला खोथाफोरखौ बुङो। बिनि खोथा बुंनाया ओंथि गैया, बिनि खोथा बुंनाया मिनिंलेस। आरो बिथाङा आबसु मावबोदोंमोन, जोंबो नुदों। बिथाङा सासे आबसुनि दैदेनगिरिमोन, जोंबो बिथांखौ सनमान होयोमोन। नाथाय बिथाङा दैदेनगिरि जानो थाखायल' आबसु मावदोंमोन। बिथाङा बर' हारिखौ मोजां मोननानै बिथाङा आबसु मावाखैमोन। दा बेनिखायनो दिनैनि तारिखाव बिथांनि सिनायथिखौ जोङो मोननो हादों। बेबायदि बिथाङा जुदि बर' हारिखौ हसायैनो मोजां मोननानै फैमारनाय मोनबा बिथाङा दिनैनि तारिखाव बेबायदि खोथाफोरखौ बुंनो हानाय नङामोन। बर' हारिनि हेंथायै जाय समाव बर' हारिया जोबस्रांगासिनो दङ, जाय समाव बर' हारिया जोबस्रांनो थांगासिनो, नैबे समाव बिथाङा बर'फोरजोंसो स्टेन्ड जागौमोन। बिथाङा सोरबा हानजाजों स्टेन्ड जानाय नङामोन। दा बिनिखायनो आङो बुंनो नागिरदों, कास्टम बसुमतारी होननाय मानसिया गावखौ लिडार जानो थाखाय बिथाङा आबसु खामानि मावनो फैदोंमोन। आरो गावखौ लिडार जानोल' फैनाय मानसिया बर' जातिनि मोजां खामानि मावनो हाया। आबसुनि मोजां दैदेनगिरि जानो गोनांबा बियो बर' जातिखौसो मोजां मोननानै फैनांगोन। बर' जातिनि रैखाथिनि थाखाय, जौगाथायनि थाखायसो खामानि मावनो थाखाय बेयो फैनाय जानांगोन। आरो बेबायदि खोथाजों कास्टम बसुमतारीया मोनसेबो लिंक गैया। बेयो खालि लिडार जानो थाखायल'। लिडारफोरखौ नुनानै, लिडारफोरखौ जेरैबायदि बिथाङा माखासे समाव बुङो, किसुमान लिडारफोरखौ नुनानै बिथाङा खायसे बिथांमोननि पपुलारिटिखौ नुनानै बिथाङा किसुमान खोथाफोरखौ जोङो बुंनायफोरखौ नुयो। दा बिथांमोननि बै सिं लेभेलाव बै सासे लिडारादि बै हारिनि थाखाय मा खामानि मावदों बेजों बेहा लोब्बा गैया। खालि बिथांनो लिडारनि स्टेटास नांगौ आरो बेनि थाखायल' बियो आबसु मावदोंमोन। आरो बिथाङा बेनिखायनो आबसुखौबो आबुङै मावफुंजोबनो हायाखै। दा बेनिखायनो बियो दिनै बेबायदि नाङा बाङा खोथा नैबे समाव जोबोद मोनसे अलखदजों जुजिगासिनो दङ। बर' हारिया नैबे समाव हारि हिसाबै थांना थानो थाखाय रावखौ लानानै, थुनलाइखौ लानानै, हारिमुखौ लानानै नैबे समाव नाजागासिनो दङ। आरो बेखौनो आरोबाव आबुं महरै महर होनो थाखाय, जोंनि रैखाथिखौ हमथानो थाखाय, जोंनि थामोनथाखौ लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव आन्दलन खालामगासिनो दङ। नैबे समाव मोनद' हारिया एसटि जानांगौनि हेंथायै एबसुआ नैबे समाव माथो होगासिनो दङ। नाथाय जाय समाव एबसुआ गोबां गोख्रोङै सोमावसारदों, जाय समाव एबसुआ बर' हारिनि थाखाय जोबोद गोख्रोङै नाजाथाबदों, नैबे समाव सासे बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै बिथाङा दिनै खोथा बुंगासिनो दङ। नैबे समाव कास्टम बसुमतारीखौ आङो बुंनो नागिरदों, नोंथाङा दिनै एबसुनि हेंथा खोथा बुंदों, नोंथाङा दिनै बर' हारिनि हेंथा खोथा बुंदों, नोंथाङा दिनै गावनि स्टेन्डखौ क्लियार खालाम। नोंथाङा एसटि होनायजों दङ ना एसटि होयैजों दङ? नोंथाङा मोनद' हारिनो एसटि होनो गोसो दङ ना मोनद' हारिनो नोंथाङा एसटि होनो गोसो गैया? नोंथाङा जुदि मोनद' हारिनो एसटि होनो गोसो गैयाबा नोंथाङा दिनैनि तारिखाव नैबायदि खोथाफोरखौ बुंनाय नङामोन। नोंथाङा जेरैबायदि दा खोथा बुंगासिनो दङ बर'फोरनि अलखद समाव, नोंथाङाबो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर बायदिनो नोंथाङा नैबे समाव
मोनद' हारिनो जेरैखि जाया ST होनायावसो नोंथाङा दायो गोसो होदों आरो बिथांमोनजों सापर्ट खालामनानै नोंथाङा दायो खोथा बुंगासिनो दङ। गोबां समाव जों नोंथांखौ नुयो नोंथाङा बर' हारिनि गोबां जातीयताबादि नेता बायदि नोंथाङा खोथा बुङो, नाथाय बर' हारिनि गुबै अलखद दिनैनि समाव नोंथाङा सिरि जानानै दङ। दिनै नोंथांनि माथोआ बहा गोमाखो? दिनै नोंथांनि जातीयताबादि सिन्ताया बहा गोमाखो? दिनै नोंथाङा मानो खारखोमानो नागिरदों? दिनै नोंथाङा मानो मोनसेबो खोथा बुंनो हाया? फंसेबो खोथा नोंथाङा दिनै मानो बुंनो हाया? कास्टम बसुमतारी नोंथांखौ जों बुंदों नोंथाङा सासे ST बेपारी, नोंथाङा सासे ST होनो नागिरग्रा सासे नोंथाङा बेपारी, नोङो एन्टि ट्राइबेल, नोङो एन्टि बर', नों बायदि मानसिखौ बर' हारियाव गोनांथि गैया। नों बायदि दैदेनगिरिया बर' हारियाव खामानि मावनांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंथांनो नांगौ खालि पलिटिकेल पावार, नोंथांनो नांगौ खालि राजगादी। बै राजगादीनि थाखाय नोंथाङा जेरैबो जेथिंबो जेखौबो खामानिखौ नोंथाङा मावनो हायो। बै राजगादीनि थाखाय नोंथाङा बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय एबसु बेखौबो नोङो सोंखारिनो हायो। बर' रायजो राजाखौ नोंथाङा सोंखारिनो हायो। दानि समाव जेरैबायदि जोंनि आबसुजों लोगोसे बर' सेंग्राफोरा दायो आन्दलन खालामगासिनो दङ, बिथांमोनखौ नोंथाङा मिनिदों, बिथांमोनखौ नोंथाङा सोंखारिदों। बिथांमोना दिनै गावनि फरायनायनि इयुनखौ साननानै, जोंनि जेनेरेसननि इयुनखौ साननानै जोंनि फरायनायनि सिट, जोंनि इउनिभारसिटिनि सिट, UPSC APSC स्कलारशिपनि खोथा, लोगोसे साख्रि बाख्रिनि खोथा, लोगोसे राजखान्थि अधिकारखौ बिथांमोना दिनै संरैखा खालामनो थाखाय बिथांमोना दिनै सोमावसारदों। नाथाय नैबे समाव नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट होनायनि हेंथायै नोंथाङा दिनै बिथांमोनखौसो गाज्रि गाज्रि खोथाफोरखौ नोंथांमोना बुंगासिनो दङ आरो बेजों लोगोसे आबसुखौ नोंथाङा दाय होगासिनो दङ। बेनि थाखाय जों नोंथांखौ हुसियार खालामनानै होदों। नोंथाङा बर' हारिनि हेंथा खोथा खामानि मावनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव था। बर' हारिनि हेंथा खामानि मावनायनिफ्राय नोंथाङा बेसेबांबा गोजानाव था। नोङो बर' हारिनि जानानै नोङो खामानि मावाबाबो बर' हारिया जोंहा मोनसेबो बिथिङाव जोंहा लस जाया। दा बेनिखायनो कास्टम बसुमतारी जों नोंथांखौ गले गले बुंदों नोंथाङा बायदि बायदि खोथाफोरखौ बुंनायनिफ्राय ससियेल मिडियायाव फैनायनिफ्रायनो नोंथाङा गोजानाव था। मानोना नों बायदि मानसिया आबसुखौ सोंखारिनायानो बिराद दुखुनांथाव। मानोना आबसुआ दिनैनि आबसु नङा, गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो आबसुआ खामानि मावदों, दाबो मावदों आरो उनावबो मावलांगोन। नोंथाङा जायखिजाया समाव जोंनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ गाज्रि बुङो, जायखिजाया समाव नोंथाङा आबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौल' नोंथाङा मानगोनां सारखौ टारगेट खालामो। जोङो नोंथांखौ बुंनो नागिरदों नोंथाङा दिनै दिपेन बर' सारखौ पार्सनेलिबो नोंथाङा एटाक खालामदों। आबसुनि आफादगिरि जायोबा बिथाङा नखर गैया नामा? आबसुनि आफादगिरि जायोबा बिथाङा रां खामायनो मोना नामा? बिथांनि नखराव गथ' गथाय गैया नामा? बिथांहा नखर गैया नामा? गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन मानसिफ्रा जेरैबायदि नखर दङ, जोंनि आबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' साराबो गावहा नखर दङ आरो गावहा नखर थानाय हिसाबै बिथाङा दिनै जिखिना बिथाङा गावनि नांगौ बेखौ बिथाङा खालामगोन। बेवहाय नोंथाङा जेबो बुंनो गोनांथि गैया। आरो नोंथाङा जेरैबायदि पार्सनेल एटाक खालामदों, नोंथाङा पार्सनेल एटाक खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांखौ जों हुसियार खालामनानै होदों। आरो कास्टम बसुमतारी नोंथाङा मालायखौ टारगेट खालामदों पार्सनेल। नोंथांखौ जुदि जोङो पार्सनेल टारगेट खालामनो गोनां जायोबा, नोंथांनि खोथाखौ जुदि जों ससियेल मिडियायाव फैनानै बुंनो गोनां जायोबा, जोंफोरबायदि मानसिया ससियेल मिडियायाव बुंनो हानाय जोंहा गोहोआनो गैया। नोङो जेरैबायदि मानसि, नोंनि खोथाखौ जुदि जों समाजनि गेजेराव लाबोनो थाखाय जोंहा खुगायाव रावानो गैया। जोङो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हाया। नाथाय नोङो जेरैबायदि खोथा बुंदों, टारगेट खालामदों, नोंथांखौ जोङो बे खेबाव फिन आरोबाव जोङो धिक्कार खालामदों। नोंथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव था। बर' हारिया दिनै अलखदाव दङ, बेनि थाखाय जों जुजिलांगोन। एबसुआ नाजादों, एबसुआ आरोबाव खामानि मावलांगोन बर' हारिनि रैखाथिनि थाखाय, थामोनथानि थाखाय। बे समाव बर' हारिखौ जोङो माखासे बोसोर समहालागै जोङो दैदेनलांनो थाखाय एबसुआ दायो खामानि मावगासिनो दङ, थांना थाहोनो थाखाय, रैखाथि होनो थाखाय। दा बेनिखायनो जों फिन खावलायबावदों नोंथाङा जेन बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायो। गोजोन्थों।